आङो गिबियावनो नोंथांमोननो चेनेला जे फैनानै दिनै हाबाफारिखौ अलिम्पिक इउथ अलिम्पिक जे जोंहा टर्च रिलिज जाफैदों बेवहाय बेखौहाय कभारेज खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। बाथ्राया जाहैबाय जोङो मोनसे भाग्यबो होननानै लानांगोन। मोनफ्रोमबो हयथ' जिल्लायाव हानाय नङा, थेवबो जोंनि जिल्लाखौ बिसोर बासिनानै लादों। खारना जाहैबाय दहाय अलिम्पिक जे आफादनि जाय भाइस प्रेसिडेन्ट बिथाङानो नोंथांमोननि सिगाङाव बुंखांबाय क'क्राझारा मोनसे नाम दंमोन गोदोनिफ्रायनो, हयथ' दा एसे माने गाहायाव थांदों गोदोनि तुलनायाव आरोखि। बेखौहाय हयथ' बे खेलानिफ्रायनो इउथ अलिम्पिक बिसोर एवारनेस होनानै लादों। एवारनेस प्रग्राम अल इण्डियायावनो मोनफ्रोमबो स्टेटआव बे इउथ अलिम्पिकखौ होफेराखै। गिबि खेबनि थाखाय आसामाव बेयो जानो थांगासिनो दं आरोखि 22 तारिखनिफ्राय 27 तारिखसिम। दा बेखौहाय आङो गोसो गोरबोजों आङो बाख्नायदों आसाम अलिम्पिकखौहाय आरो आसाम गभर्नमेन्टखौहाय। खारन आसाम गभर्नमेन्टनि सामलायनायावनो आसाम अलिम्पिक आफादा बेखौ इउथ प्रग्रामखौ एवारनेस प्रग्रामखौ लादों आरोखि। आं आसा खालामदों बे 7था इभेन्ट्सआव जोंनिफ्राय गेलेगोन। 7था इभेन्ट्सखौ जोङो सेलेक्सन खालामना हरा। सेलेक्सना जोंनि प्लेयारफ्रा गेलेबाय थाखायो नालाय इन्टार डिस्ट्रिक्ट, बिनिफ्राय गावसोरसो रेकर्डखौ नायनानै सेलेक्सन खालामनानै हरदों आरोखि प्लेयारफोरखौहाय। जिखुनु इभेन्ट्सआवनो जोंनि बाव आखाइ गैया सेलेक्सनाव, गावसोरसो सेलेक्सन खालामनानै जोंनो हरदों प्लेयारनि नामखौ। बेखौसो जोङो दा केम्प खालामनानै जोङो माबोरैबा जोंनि गथ'फोरखौहाय गावनि स्किलजों लोगोसे गावनि थांनानै थानाय जे लामा बेखौ होनो हायो नामा जोङो साहाय्य खालामनानै। मोनसे ससाइटिसो नालाय जोङो केडिसिआ, जोङो सहाय खालामग्राल' खालि। जोङो दा सहाय खालामबाय थादों, आसा खालामदों बे सहाय खालामनायनि गेजेरजों बिथांमोना साफा गावनि टेलेन्टखौ देखायनानै ओइबारनि इउथ अलिम्पिकआव बिथांमोना जोंनि क'क्राझारजों लोगोसे बर' हारि आरो बिटिसिनि जे नाम बेखौ भबिष्यतआव गोजौ फारसे लांनो हागोन आंहा आसा दङ। 7था इभेन्ट्सनि गेजेराव रियेलि जों बुंनांगौबा फुटबलखौ बुंग्रोनांगोन। फुटबला हिन्जावसा आरो हौवासानि जों मोननैबो मोनदों आरोखि। मोननैबो मोनदों। मोनसे एसे जोंहा माबा थादों, सिङाव जोङो दुखु थादों होनना बुंनांगोन। बाथ्राया जाहैबाय अलिम्पिक आफादनि रेजिस्टार आफादा जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' लायो। जोंनाव साब डिभिजन वाइसआवनो मोनसे एस'सियेसन दङ। गसाइगावआ रेजिस्टार नङा आसाम अलिम्पिकआव। माबायाबो दं, काजिगावआवबो दं साब डिभिसन हिसाबै, बिसोरबो रेजिस्टार नङा। जोंनि एसे समाय होनाय मोनबा फुटबलखौ होनदों आङो। फुटबलाव गसाइगावनिफ्राय जों लांफानो हायोमोन सासे सानैब्लाबो, क'क्राझारनिफ्राय जों लांनो हायोमोन सासे सानै, नाथाय जों समायखौ जों मोनस्लाबाखै। जोंनो बिसोरो मा होदों, 2 घन्टानि बिथोरावनो प्लेयारनि नामखौ नांगौ, अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनांगौ। बेवहाय जोङो सेलेक्सन खालामनो हास्लाबा क'क्राझारनिफ्राय। जों बाहाय दुखु थादों, बिथांमोना दुखु मोननो नाङा। गसाइगाव आरो काजिगावआवहाय जोङो जास्ट क'क्राझारनिखौल' जोङो इमिडियेट भाबै नागिरनांगौ। जों क'क्राझारनिखौल' हरनो गोनां जादों दा केडिएसनि प्लेयारखौल' आरोखि। बेवहाय जोङो एसे गोसोआव एसे जोङो दुखु मोननाय दङ आरोखि। जों साबसिन जाबावगौमोन, दाबो टिमा मोजाङानो। बे मोनसे जाबाय फुटबल हिन्जाव आरो हौवासा, बे मोनसेयाव गोलैबाय। काबादि थाबाय, उसु थाबाय, काराटे थाबाय, बक्सिं थाबाय, एथलेटिक्स थाबाय, मोनसेया जोंना आर्सारियाबो सासे जादोंमोन। खिन्थु सासेखौ बिसोर डिस्ट्रिक्ट एस'सियेसन जानानै हरा। खमसे खम मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय हरनांगौबा 3 प्लेयार थानांगोन। दा जोंना आर्सारियाव सासे थादों, ओंखायनो बे सासे प्लेयारखौ बाक्साजों सोफाहरदों। गुबुनाबो बिदि दङब्ला गुबुननिखौबो जोंनो हरदों सासे सानै। बेबादि जोंहाबो हरनांदों आरोखि। आर्सारियावबो दंमोन। दा बेजों 7थामोन जोंना। दा बे 7था इभेन्ट्सनि जोङो गासिखौबो जोङो दा जमा खालामनानै सायाव मोनसे केडिसिआव मोनसे जोङो केम्प खालामनानै दाख्लैनिफ्रायनो जोङो केम्पखौ जोङो कच लानानै जों फोरोंगासिनो दं आरोखि। आसा खालामदों जों बिनि थाखाय गथ'फ्राबो बिराद खस्थ' खालामदों, जोंबो खस्थ' खालामदों। दा आसा खालामदों बिथांमोना निस्सय मेडेलखौ लाबोगोन आरोखि। बेखौ आंहा गोजोननाय दं। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 26 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा,
19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।